बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ। नगाव पुलिसा दिनै नंखाय सना फानग्रानि मोनसे हानजाखौ हमनो हायो। नगाव पुलिसा केन्दुगुरि हाइबेरगावनिफ्राय दिनै थगायना नंखाय सना फानग्रा हानजाखौ हमनो हायो। मिथिनो मोननाय बादिब्ला साब्रै सुबुङा हादरनि दाब दाब जायगाफोराव गोबां सुबुंखौ थगायना नंखाय सना फानखांबाय। नगाव पुलिसा हमजानाय साब्रै सुबुंनिफ्राय नंखाय सना आरो नोगोद रांबो बोखांनो हायो। बे खौरांखौ नगाव पुलिसा टुइटनि गेजेरजों फोसावो। मख'नो गोनांदि हमजानाय सुबुंफोरनि मुंखौ पुलिसा फोसावथ'वाखै। फैगौ साख्रिनि मेलाखौ अनलाइननि गेजेरजों खुंनाय जागोन। बे बाथ्राखौ बुंदों मन्त्रि चन्द्रमोहन पाटवारी बिथाङा। मन्त्रि बिथाङा बुंथिबावोदि गुवाहाटीआव माखासे जेंनाफोर दंब्लाबो गुबुन जिल्लाफोराव मोजाङै खुंनाय जागोन होनना। साख्रिनि मेलाखौ अनलाइननि गेजेरजों खुंनो थाखाय पर्टेलनि सायाव खामानिया सोलिगासिनो दं होनना मन्त्रि बिथाङा बुंथियो। फैगौ साख्रिनि मेलाखौ फैगौ 2022 मायथाइनि 4 जानुवारियाव खुंनाय जागोन। मख'नो गोनांदि थांनाय 23 दिसेम्बर खालि जालांनाय साख्रिनि मेलाखौ गाज्रियै सामलायनायनि थाखाय जइन्ट डाइरेक्टर इमप्लयमेन्ट टि दंगेल आरो इमप्लयमेन्टनि एसिस्टेन्ट डाइरेक्टर डिस्ट्रिक्ट इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज गुवाहाटी लिपिका दत्तखौ सासपेन्ड खालामो। लफिकुल इस्लामखौ बुथारनाय जाथायनि सायाव चार्जशिट फाइल खालामो सिबिआइआ। सिबिआइनि चार्जशिटआव सोर सोरनि मुं दं? जोबथायाव एबिएमसुनि आफादगिरि लफिकुल इस्लामखौ बुथारनाय जाथायनि सायाव चार्जशिट फाइल खालामबाय सेन्ट्रेल बिउर' अफ इनभेस्टिगेसन सुंद'बै सिबिआइआ। बृहस्पतिबारखालि सिबिआइआ 7 सुबुंनि हेंथायै चार्जशिट फाइल खालामो। चार्जशिटआव मुंख'दों प्रणब बसुमतारी, रमेश ब्रह्म, भद्रेश्वर बसुमतारी, रुपा ब्रह्म आरो दिंखुर मोसाहारिनि मुं। बिनि सिगाङाव सिबिआइआ बे बुथारनाय जाथायनि गसराव भद्रेश्वर बसुमतारी, रुपा ब्रह्म आरो दिंखुर मोसाहारिया खारखोमानाय फोसावनानै सोरबा बिसोरनि खौरां होनो हायोब्ला साफायाव 2 लाख राङै बान्था महरै होनाय जागोन होनना फोसावनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि एबिएमसुनि आफादगिरि लफिकुल इस्लामखौ थांनाय 2017 मायथाइनि 1 आगस्ट खालारखालि क'क्राझार जिल्लानि तितागुरि बाजाराव सिनाय मोनै सुबुंफोरा गुलि गावनानै बुथारदोंमोन। बलिउडनि सुपारस्टार सलमान खानखौ जिबौ सोदों। मिथिनो मोननाय बादिब्ला सुपारस्टार सलमान खान बिथाङा गावनि फार्म हाउसआव दंहैयोमोन। नाथाय दिनै फुंनि समावनो बिथांखौ जिबौ सौवो। जिबौआ बिस गैयै जिबौमोनब्लाबो बिथांखौ खाथिनि देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। दसे समनि उनावनो फुंनि 9 रिंगायाव बिथांखौ फार्म हाउसआव लाबोफिनो आरो दायो बिथाङा फार्म हाउसआव जिरायनानै दङ। बे जाथाया बिथांनि जोनोम साननि सानसे सिगाङाव जायो। बिथांनि गाबोन जोनोम सान। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।